Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थालायबाय ओमफ्राय आङो दिनै जेबो खास नङा दिनैनि भिडिअ थेवबो आं सानबाय मा नोंसोरजों शेयार खालामनो होनना आङो दिनै आंनि फिसालाखौ बाबुखौ फार्स्ट टाइम मेगि जाहोनायनो होनना सानदों ओमफ्राय दा जा खुवाखौदों जोबोद गुसु आंहाथ' नै दाबो जिखौनो गारनो हायाखै ओमफ्राय जिखौनो गारनो हायाखै आंहा ओमफ्राय आंहा माने सुइटार गानबाबो जि जोमनानै खर' खाख्लुबनो मोनाबाथाय एसेबो गोजांगानाय मोना गोसोखौनो गोजोनथारा ओंखायनो सुइटार गानबाबो जि जोमनानै खर' मर' खाख्लुबजोबलायनासो खामानि मावो आङो ओमफ्राय आङो बिसोरखौ बिफाजों फिसाज्लाजों बामनानै दखानाव मेगिखौ लायनो थांदों बिसोर आं लायनो हरबाय आरो ओमफ्राय आङो मटर रुग्रोबाय थादों ओमफ्राय दखानाथ' खाथियावनो खिरखिजों नुहुरो फैबायानो खोमा इसोर राव खोनाबाय आं प्लास्टिकआव सोलायना लाबोदों ओरैनोथ' देखायनो गोनां जेबो गैया थेवबो आं नोंथांमोननो संनायखौ देखायबाय दैखौ एसे बुरजायैनो होबाय बिदै जायोनो सासेया ओमफ्राय नै सासेनो खांना हरबाय ओमफ्राय बाबुनोबो मस्ला होयिखौ एसे खांखादोंमोन नै ओमफ्राय आरो आंहा दा मोनानि ओंखाम एसे दंमोन बेखौ आरो आंहा लागायनोसैलाय एकदम बेलेग बेलेग गोजा आरोना जानाया आंहा ओंखामखौ लागायना जासिगोन मोनबाय एबार जानोसै गोथावथार नुबाय ना बाबा गोथाव ना साना गोथाव नों मा थांदोंमोन गोथाव जाबाबो जायाखै सोबाबो जायाखै ओमफ्राय नै आं बाबुनो आं जानाय ओंखाम लागायनायखौबो दौदोंमोन ओमफ्राय बेखौबो जादों बाबुआ एक्सुवेलि ओरैनोथ' ओंखाम जानायखौनो हेबिट खालामखानांगौ गथ'फोरखौ ओंखाम जाहोनायखौनो खालामनांगौ बांसिनै होमबाना ओंखामा साबसिन जायो मेथाइ सेथाइ जानायनिफ्राय ओंखाम जानायानो मोजां ना थेवबो मेथाइखौथ' जाखायो गथ'फोरा माथो खालामनो ओंखामखौनो जाबाय बाबुआ एसे मोजाङैनो ओंखामखौ जाबा आराम मोनलायलायो आरोना जोंहाबो मेथाइ जानायफोरनिफ्राय बांसिन ओंखामखौ जायोबा आराम मोनो आरो ओमफ्राय दाथ' ओंखामखौ जाखांबायानो दसे उनाव लोगो मोनगोन दे र' ओमफ्राय नोंथांमोना माबोरै मोनखो ओमफ्राय दा जाखांबाय सुखांबाय ओमफ्राय दा आङो सानसुनि ओंखाम माने ओंख्रि संग्रोदों लाव ओंख्रि दिनै मंगलबार
बुधबार जेबो जाया लाव सयाबिन मटर लागायना जोबनानै संना जासिगोन ओमफ्राय ओरैनोथ' खहाबाना ओंखामा ओमफ्राय नैयो रेडिमेड फुचका दाख्लै लाबोना जाफैदोंमोन बेखौनो एवसाबना ओंखामजों जानोसै जोङो ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला ओरैनोथ' मिथिखायो आङो एसेबां भिउवार्सफोर गैया थेवबो जायफोर सानैसोआ नायदों आं बिसोरखौ होननो सानो थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आसा खालामबाय नेक्स्ट भिडिअखौबो नेनानै थागोन नायगोन होनना बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन दे बाय बाय